बाय माने जायखिजाया अनजिमा आरोना मोनसे अनजिमा बा अनजिमा मोनसे अनजिमाखौ जों मिथिया नालाय अब्ला मिथियाबा जोङो मा खालामनो हमना लाबानो जाबाय जौसे हमनानै ला जों जौसे हमनानै लायोब्ला एसे गोरलै जायो आरोना ओंखायनो जौसे हमना लाबानो जाबाय जायखिजाया अनजिमाखौ बेनिफ्राय बै अनजिमानि 40% बांहोनाय जादों नङा होमबा अब्ला जों 40% जौसेनि 40% बेसेबां बेखौ दिहुनना लानांसिगोन जौसेनि 40% समान जौसे सानजाब 40/100 जागोन 0 cancel 0 cancel थालांबाय बेसेबां 40 100नि 40%आ 40 जायो अब्ला बारायनाय अनजिमाया मा जासिगोन जोंनिया बारायनाय अनजिमा समान जौसेमोन गिबियाव 40% माने 40 समान बेसेबां जाखो 140 अब्ला बारायनाय अनजिमाया 140 दा बे बारायनाय अनजिमानिफ्राय 40% खमायनाय जालायबाय अब्ला 40% मानि जौखोन्दो 140 नि मानि सानजाब 140 नि 40% समान बेसेबां जागोन 140 सानजाब 40% 40/100 लाथिख' cancel लाथिख' cancel इकुवेल 14 into 4 14 into 4 बेसेबां जागोन 56 जागोन 140 नि 40%आ 56 अब्ला बे बारायनाय अनजिमाया 140 मोन ओमफ्राय बेनिफ्राय जोङो 56 खौ खमायलायनांसिगोन अब्ला खमायनाय अनजिमा समान 140 दानख' 56 दानख'आव बेसेबां जागोन 84 जाबाय गिबि अनजिमाया बेसेबांमोन जौसेमोन फाय 84 जाबाय अब्ला मा जाखो जोंनि फिननाया खमिबाय ना बारायबाय खमायलांबाय अब्ला खमायनाय मोननै दङ अब्ला बेसेबां खमायखो बेसेबां खम जाखो खम डिक्रिस जाबाय बेसेबां 100 दानख' 84 समान बेसेबां जागोन 16 अब्ला 16% खम जाबाय अब्ला बेयाव माबे जागोन